बिटिआर आम आदमी पार्टीनि इनचार्ज अजय नार्जारिया गावनि मावथि लोगोफोरजों क'क्राझार सहर हाथाइसालिनि दुर्गा मन्दिराव फुजा होदों। फैबाय थानाय समाव आम आदमी पार्टीआबो गोहोगोरा जानानै इयुनाव मोजां हाबा मावलांनो हानायनि थांखिजों दिनैनि गोथार दुर्गा फुजानि सानाव फुजा होनायजों लोगोसे बोर बिदों। मख'जाथावदि फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव आम आदमी पार्टीआबो क'क्राझार लकसभा बियाबाव मैखोमै बाहागो लानो थियारि जानायखौ मिथिहोदों बिटिआर आम आदमी पार्टीनि इनचार्ज अजय नार्जारिया। बेखौ बिथा खालामनानैनो दिनैनिफ्राय दुर्गा बिमानि खाथियाव बोर बिनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि थाखाय गोख्रोङै मावनो जागायजेनसिगोन होननानै फोरमायो। क'क्राझार सहर हाथाइसालिनि दुर्गा मन्दिराव फुजा होखांनायनि उनाव बे बाथ्राखौ रोखायै बुंथिना होयो बिटिसिनि आम आदमी पार्टीनि इनचार्ज अजय नार्जारिया। नमस्कार, मैं अजय नार्जारी 5 नং कोकराझार लोकसभा समष्टिर इनचार्ज। गतिके आमार आम आदमी पार्टीर पर आज इते पूजा দিব आहिছোঁ। प्रथम आमी आज शुभ दिन, आज कारो कथा आमी ब्लेम नकरों। आज माने सबे पूजार कारण आहिছোঁ आरो एतिया आमी कोनो हेरि नाइ, जाति भेदर कथा नाहे। आमार आम आदमी पार्टीर एटा आदर्श आछे। माने आमी देवी तार शक्ति विचारिब आहिছোঁ, आशीर्वाद विचारिब आहिছোঁ आरो आज इमाने हेरि करिम उद्देश्यটো आमार माने आम आदमी पार्टीर माने टीम एटा आछे कोकराझारत माने हेरि करिब। एतिया इमान राइजर पूजा होइছে। मैं सबके शुभेच्छा ज्ञापन करिছোঁ। सबे भाले भाले आशीर्वाद हेरि करक, भालके हेरि থাকিব सबे और आमी मिलिजुली सबे एकत्रित हो काम करिम। आम आदमी पार्टी हो सबे हेरि करिम। शुभ दिনৰ একো পলিটিক্সৰ কথা নকওঁ, কিন্তু কথা এটা হ'ল কি আমাৰ आम आदमी पार्टी एटा उद्देश्य আছে, आमार आइडियोलॉजी আছে, आमार एटा कोनो जाति भेद नाइ बा बड़ो कथा नाइ और हिंदू मुसलमाনৰ कथा नाइ। आमी हल एकेখন नावरे यात्री, आमी एकत्रित हो काम करिम। तारमाने आमार हेतुए आइडियोलॉजी आम आदमी पार्टी। केजुवेल डांगरियार नेतृत्वत आमी एটো काम কৰি গৈছোঁ, काम কৰি যাম। आमार कोकराझारत बहुते हेरि কৰিছে। केजुवेलत आमी हाई कमांडे एতিয়াও কোৱা নাই আমাক केजुवेल আহিব। এতিয়া মানে অহা এইটো লাষ্টৰ ফালে আহিব বুলি কৈছে। लास्टर फाले আহিব, এইটো हेरि কৰা নাই। दिनैनि बेहाय फैनायनि खारना जाहैबाय जोङो बिमा दुर्गानि आशीर्वाद लानानै जोंनि बे माने गोजोन आरो शुभ खामानिखौ जोङो मावनो सिगांलांनो थाखाय थांखि खालामनाय जाबाय। दा जों ओंखायनो बे आशीर्वाद लानो फैदों। आशीर्वादजों लोगोसे जोङो बयखौबो मिथिहोनायबो जादों आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जे जोंहा फैगौ लकसभा माबायाव एमपि इलेक्शनावहाय केन्डिडेट हिसाबै थिखोनाय जागोन। केन्डिडेट ओमफ्राय जों बिनि थाखायनो खामानिखौ जों मावलांनो सिगांलांगासिनो थागोन। दा बांद्रायखौ जेबो बुंला आङो। रायजोनि गेजेराव माबायदि हाबदों दायो? रायजोनि गेजेराव बयनिसिमबो बे हाइ कमान्डनि हिसाबै थिननाय हिसाबैनो जोङो मावगोन खामानिखौ। मानो होनबा बिसोरनि बुंहरनाय हिसाबै डाइरेक्सन हिसाबैनो मावनांगौ जायो नालाय जोङो खामानिखौ। बिसोरनि गोजौ हाइ कमान्डनि गोजौनि डाइरेक्सन बायदिनो मावलांगोन जोङो। बेखिनिखौ रायजोनि सिगाङाव बुंबाय आरो आङो बे दिनैनि बे दुर्गा फुजायाव बयनिसिमबो गोजोन हामलायथिखौ जासिहरबाय। बेखौनो आं बुंनानै आं बिबुंथिखौ फंबायमोननिसिम दिनै जों क'क्राझार बाजाराव दङ दुर्गा मन्दिरावहाय। दिनै जोङो बयबो हिन्जाव हौवा जोङो ओंखारबोदों जोंनि दल हिसाबै, आम आदमी पार्टी दल हिसाबै जों फैदों। दिनै जोङो फुजा खालामदों, जोङो इसोरनाव आर'ज गाबदों जोंनि बे फैबाय थानाय उनफोराव खामानि मावनो थाखाय जोंखौ जाहाथे जोंखौ साखाफारा जोंखौ खालामना होयो, इसोरा अनहरो। बिनि सोमोन्दै आङो दिनै माने जोङो बयबो फैदों आरोखि, हिन्जाव हौवा जों ओंखारबोदों फुजा हिसाबै जों खालामनो होननानै। दा जोङो दा क'क्राझार दुर्गा मन्दिरावहाय दं, क'क्राझार बाजाराव आरो दुर्गा मन्दिरावहाय दङ। स' बेखिनिखौनो बुंनानै आं माने एसेयावनो फोजोबबाय। आं जोबोद गोजोननाय मोन्दों बाव फैनानै आरो बयबो माने रायजोफ्राबो गोजोननाय मोनगोन बेखौ आं आसा खालामो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि।
लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।